आरनाय रोदाब आरो एसएम निउसनिसिम नोंथांमोननिसिम गुरै हामलायना थाबाय दिनै बे रादाबगिरिफोरा नुजाफैनायनि थाखाय दा दिनै जोंहा 10 नभेम्बर 1952 मायथाइयावनो बाबारि बासुगाव बा औवाबारि बासुगाव जोंनि बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। दा बेनिफ्रायनो जोङो जागाय दिनैसिम जोंनि बर' हारिया दावगानो हमदों आरो बर' रावानो जाथो थुनलाइयानो जाथो हारिमुआनो जाथो जोंनि रावखौ जों दावगाहोनो गारनो आखायाव लादों आरो बेनिखायनो बे दिननिफ्रायनो जोंनि बे गोबां फरायसालिफोराव जों बे बर'नि जिथु मिडियाम बर'नि आयदाखौ जों थिसननो हादों आरो जुदि बे बर' मिडियामा जुदि गैयामोनब्ला जोंनि किसुमान बर' राव हारिमु थुनलाइफ्रा गोमालांगौमोन। बेनिखायनो जों गासैबो बर' साहित्य सभानि आरो जोंनि रायजो राजा बर' सेंग्रा सिख्ला दा देरफुजेननाय जिखिना रायजो राजाफोर दङ जाहाथे जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जाहाथे दैखांना लानो थांनो हायो जाहाथे जों रायजोनो जों फोसावनो हायो आरो गुबुन गुबुन रायजोआवबो जों फोसावनो हायो। बेनिखायनो जों आसा फारिदों जाहाथे दिनैनि बे हाबाफारियाव जों मोजाङैनो सामलायलानो हादों होनना जों आखा फारिदों नोंथांमोननि सेराव। बेवहाय माने जोंनि बर' फोरोंगिरिनि जोंहा अभाब दङ। फोरोंगिरिनि अभाबनि कारणे हयथ' किसुमान गारजेनफोरा न'खर बिमा बिफाफोरा सानदों जे बर' मिडियाम फरायबा जोंहा मा जानो जेरै फोरोंगिरियानो गैया। बेनिखायनो फोरोंगिरिनि जोंहा बर' मिडियाम फोरोंगिरिनि अभाब जादों। बे अभाबखौ जों सुफुंनो कारणे जों नाजानांगोन गासैबो जोंनि गारजेनफोर आरो जोंनि बर' रायजो राजा बर' साहित्यिक थुनलाइगिरिफोरा दायित्व दङ। बेनिखायनो बे दायित्वखौ जोङो पालन खालामनो हानांगोन। थेवबो फरायसालिनि फोरोंगिरिफोरा खमान जाथों एसेयानो जाथों जों नाजानांगोन जे सासे सानैल' फोरोंगिरि दङ एइबोले जों बर' मिडियाम होनना बिथ' नङा। जोंनि बेनिखायनो दहायनो बुंनो थांदों जोंनि राव हारिमु थुनलाइखौ दावगाहोनो कारणे जोंनि रावखौनो जों फोरोंनांगोन आरो बेनिखायनो जों फोसावनो हानांगोन बे बिखिनियानो। बेनिखायनो जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा जिहेतु जों सरकारि फरायसालियाव जों फोरोंनांगोन कारन फैसा गैया रां गैया। बेनिखायनो जों बेखौनो नाजादों आरो रायजो राजाफोरा। खिन्थु जा बाथ्राया मा सरकारि स्कुलाव फरायसालियाव जुदि फरायनो होयोब्ला जोंहा बेवहाय बांसिन लाब दङ कारन जों मासुलबो होनो गोनां गैया जोंहा रां रुफाबो जोंहा द्लाम थाङा गाननाय जोमनायाव जोंहा प्राइभाग होनो गोनां गैया नंगौ नङा। जोंनि गेजेर एसेयावनो जायो खिन्थु जोंनि बे किसुमान बेक्तिफोरा सानदों आरो धोनि मानसिफोराथ' सानदों बेवहाय जोंहा बर' मिडियाम फरायबा मा जानो जोंनि फरायसा फरायसुलिखौ जोंनि फिसाफोरखौ जुदि बे गिदिर इंलिस मिडियामाव गुबुन गुबुन फरायसालियाव जुदि फरायनो दामि फरायसालियाव जुदि फरायनो होनो हायोब्ला बिसोर गिदिर मानसि जालांगोन। खिन्थु बर' मिडियाम फरायबा अकल बर' रावल'सो रोंगोन होननानै बिथांमोना सानो जेरै गुबुन रावखौ रोङा होनना सानो। खिन्थु बेबादि नङा जे बर' मिडियामाव फरायनाबोथ' बहुत गिदिर मानसि जानाय नुदों रोंनाय नुदों इंराजियानो जाथों गुबुन गुबुन रावानो जाथों। बेनिखायनो जोङो जोंनि रावखौ प्रकृतते बे धोनि दुखियानो जाथों जोंनि बर'नि गेजेराव बर' रावखौनो फोरोंनांगोन। जौगानायाथ' बेनिखायनो जौगादों जोंनि बर' रावखौ फरायनानैथ' जौगादों। जों बारंबार बुंबाय थादों बर' साहित्य सभानिफ्राय नोंथांमोना बर' रावखौ फरायो APS ACS बहुत फरायनाय दोङो बेबादिनो जौगालांबाय थादों ना उकिलबो दोङो हाकिमबो बिभिन्न दोङो। बेनिखायनो जोंनि रावजों फरायनायनि गेजेरावनोथ' बहुत गिदिर मानसि जानो हादों ना इन्डियाआव। गतिके जों जुदि जोंनि रावखौ जुदि फरायालाबासिनो जे गुबुन रावखौ फरायबाथ' जानाय नङा। जोंनि राव धोरोमखौ जोंनि हारिखौ लाखिनांगोन ना। बेनिखायनो दायित्व दोङो गासै जोंनि बर' रायजो राजाफ्रा। बेनिखायनो आह्वान खालामदो जे बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर' रावखौनो फरायनांगौ जे गिदिर गोलाव खालामनांगौ IPS खालामो ACS खालामो ICS खालामो बेबादि जालांथों आं आखा फारियो जों खावलायो। कारन बेनिखायनो जों बर' साहित्य सभायाव जों दोङो जों आह्वान खालामबाय थादों बारंबार गिदिर गोलावफोरा खोनासंनायनि प्रयजन बिथांमोना फरायनायनि प्रयजन। नैबे जुगाव जुदि जोंनि हारिखौ लाखिनो हायाब्ला जोंनि राव थुनलाइखौ लाखिनो हायाबा सोर लाखिगोन माबोरै लाखिगोन जोङो। गुबुन हारियाथ' जोंनि रावफोरखौ लाखिया नङा जोंसो लाखिनांगोन बर' हारिया। गतिके दायित्व जों दोङो आरो जोंनि गिदिर गोलाव शिक्षित बर' हारिफोराबो दायित्व दोङो धोनिफ्राबो दायित्व दङ जाहाथे जोंनि बर' रावखौ फरायनानै जों जाहाथे दावगाहोनो लांनो हायो। बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम साननि बयबो बर' रायजो राजा नोंथांमोन बर' फरायसाफोर बर' फोरोंगिरि बिथांमोन आरो गासैबो बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं बावहरग्रोदों। दा दिनै बर' थुनलाइ आफादनि बे 70थि जोनोम सानाव आङो जायफोर जोहोलाव जोहोलावजोफोरा आरो जायफोर दैदेनगिरिफोरा बर' राव थुनलाइखौ सिबिनानै गावनि आगोमा जिउखौ बावलांबाय आरो जायफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आं बेनि थाखाय आफा इसोरनि सेराव आङो गिबियावनो आर'ज गाबग्रोबाय। दा
दिनै आङो नैबे गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै आं मोनसे खोथाखौ खावलायनो सानो जोङो बर' रावखौ सिबिनो जोङो सोलोंनांगोन बर' थुनलाइखौ जोङो फोथांना लाखिनो जोङो नाजानांगोन आरो बर' रावजोंनो जों सिमां नुनोबो सोलोंनांगोन दा बे बाथ्राखौ बुंनानै आङो खावलायनो सानोदि दिनै जोङो गुदि बर' थुनलाइ आफादा नैबे औगुरि गामिनि रुपनाथ ब्रह्म गुदि फरायसालियाव बेनि 70थि जोनोम सानखौ फालिनो लानायजों लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरारि जुथुमाखौ जोङो खुंनो थाखाय जों आखायाव लादों दा दिनैनि बे हाबाफारि बायदियै जोंहा गुबुन गुबुन हाबाफारिफोर जेरै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जों दान्दिसे समनि उनाव जों जागायजेनगोन बेनि उनाव सावगारि बोनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि बे हाबाफारिखौबो जों जागायजेनगोन बेनि उनाव जोङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौनो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे थुनलाइयारि बादायलायनायखौ लानायजों लोगोसे जों हारिमुवारि माखासे दिन्थिफुंनाय बेबायदिबो जोङो लानाय जादों बेनि अनगायैबो जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बर' मिडियामखौ जोङो रायजो राजाफोरा जाहाथे फोथांना लाखिनो हायो आरो बर' फरायसालिखौ जों फोथांना लाखिनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो मोनसे मोजाङै सावरायज्लायनो जोङो गेवलां मेल लानाय जादों बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जों हांख्रायनाय जादों उदालगुरि कलेजनि मानगोनां बर' बिफाननि गाहाय नरेस्वर नार्जारी सार बिथांखौ दा बिथांनि अनगायैबो जोंनि बे मेलाव बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि आरो दैदेनगिरि माखासे जों हांख्रायनाय जादों गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिल्ला आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ जोंनि लोगो आफादफोर जेरैबायदि दुलाराय बाथौ गौथुम दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आबोफजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि आरो राजखान्थि नङै बे आफादफोराबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा जोङो बाहागो लागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जोबनायाव आं बुंनो सानो जोङो साफ्रोमबो आं दहाय बुंनाय बायदि बर' रावजोंनो जों सिमां नुनो नाजानांगोन बर' रावजोंनो जोङो साननो सोलोंनांगोन आरो बर' रावखौ बर' राव थुनलाइखौ जोङो फोथांना लाखिनांगोन बयबो आं बेखिनिखौनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम खावलायनानै फिन खेबसेबाव मुंख्लंफोरनि आरो सोरगोआरिफोरनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ